हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जायफ्रा क्लास 9 आव फरायो बिथांमोननि थाखाय गोनां बे जाहैबाय अनलाइन नट्स होनाय क्लास 9 नि ससियेल साइन्स इकोनॉमिक पार्टनि चैप्टार 1 बेयो बर' मिडियामनि आरो बेयो टेक्सुअल कुइसनजों लोगोसे जेसेबांनाखि ऑब्जेक्टिव टाइप एबा एमसीक्यू टाइप जोंना चैप्टारनिफ्राय एडिशनल कुइसन नांगौ बेनि गासिबो नट्स बाहाय एटाच मोननाय जागोन अट'मेटिक बिजाब मोनसेनिफ्राय एबा चैप्टार मोनसेनिफ्राय मोनसेबो कुइसन गारनाय जायाखै दा बेखौ नोंथांमोना बाहाय मोनजोबनो हानाय जागोन दा जायफ्रा 9 आव फरायो नोंथांमोना लानो हागोन जायफ्रा 9 आव नङा नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे बैफोर गथ'फ्रा मोनहैनो हायो जायफ्रा गोनां जानानै दङ बेनिफ्राय नोंथांमोननि थाखाय बेल' नङा दा बेनि सिगाङाव राजखान्थिनि 1 आरो जारिमिननि चैप्टार 1 बेखौ रांखान्थिनि आरो भुमखौरांनि बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनजोबगोन बेनिफ्राय जायफोर भिडिअखौ सिगाङावनो बानायखानाय दङमोन दा बेफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय डेसक्रिप्शनाव लिंक मोनगोन क्लास 9 नि प्लेलिस्ट लिंक बेजों थांनानै नायबा नुगोन क्लास 9 नि जेसेबां दङ आरो निउ कर्सनि थाखाय नैबे निउ लिरनायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय मानोना सिगांनि कर्सखौ सिगाङावनो होनाय दंखायोमोन जेराव अबजेक्टिभबो गैयामोन खालि टेक्सुअल कुइसननि नट्सल' दङमोन क्लास 10 नि थाखायबो मोनगोन नोंथांमोना मोननायानोथा मोनगोन बेनिफ्राय क्लास 6 निफ्राय क्लास 8 सिमावबो ससियेल साइन्सखौ मोनगोन 8 नि बेलायाव क्लास एमआइएल साबजेक्टनि थाखाय कमप्लिट मोनसेबो चैप्टार बाखि गैया दंजोबो नोंथांमोना क्लास 8 नि प्लेलिस्टनि लिंकखौ नायबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नैबे भिडिअनि नैबे चैप्टारनि जिहेतु PDF लिंक नांगौ बे PDFखौ डेसक्रिप्शननि फार्स्टआवनो मोनगोन बेजों थांनानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन मबाइलाव नायै लिरनाया एसे गोब्राब डाउनलड खालामनानै ला बेनिफ्राय गोसोबायदि आरामसे नोङो नायनानै लिरनो हागोन प्रिन्ट खालामना लानो हागोन जेखौ गोसो बेखौनो खालामना लानो हागोन बेनिफ्राय गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो ग्रामार नोंथांमोननि थाखाय ग्रामारनि गोनां दङ ग्रामारखौ नोंथांमोनहा डेसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै कमप्लिट ग्रामार मोननो हागोन आरो गैथ'यैखौ नोंथांमोना साननैसो उनावहायनो क्लास मोननो हानाय जागोन दा बेखिनिमोन गुबुनफोरनो शेयार खालामनायखौ दाबाव जाहाथे बयबो नायनो हानाय जायो एसेनोसै गोजोन्थों।